थानायखौ बुंनो नाङा आं मिथियानोजेबो आं बिनि बिसि माथो गैया सानै हिनजावसा गैया अ नोङो मा खालामनाय बे न'आव मानो फैनाय मा खालामनाय बुं आं जोंखौ सेंग्रा होननासो मिथियो ए माला लेंहर र' लेंहर माबा थानायाव माबा hei dan bunuh nanga dari bunuh nanga oh आं मिथिबासो आं मिथियानो नागिरजोबो मानो फैनाय हिनजाव हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव गोसो गोथारजों बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजां दं लोगोफोर भाइराल दा बे सानै हिनजाव हौवानि दावरावानो यूट्यूब आरो फेसबुकआव जोबनो रोङाखै बेनि गेजेरावनो दा मोनसे नै आरोबाव गोदान भाइराल माने जोंनि हारियाव सानफ्रोमबो बेबायदिनो भाइरालानो जोबनो रोंनाय नंला नामा दा बे नोंथांमोनहा आं भिडिअखौबो होखाबाय नोंथांमोनहा आरो थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों दा बे सासे हिनजावसा सासे हौवा हाबा जाखानाय हौवाजों हाबा जायाखै गथ' गथाय गैया होननानै थगायजानानै माबायदि बियो बेजों फैफानानै दा खैफोदाव गोग्लैदों बै हौवानि थाखानाय गिबि बिसिया बेखौ हमनानै बुदों बेखौ गोबां भाइराल जागासिनो दं दा आं बेवहायनो बे टपिकखौनो लानानै एसे सावरायनो होननानै दिनैनि भिडिअखौ लाबोदों लोगोफोर आरोबाव मोनसे टपिकनि सायाव आं सावरायगोन दिनै आं मोननै टपिकनि सायाव एसेबाबो सावरायगोन दा बे मोनसेया जाबाय नैबे हिनजावसा हौवाजों थगायजानानै खारफाबोनाय आरो मोनसेया जाहैबाय दा बे जाथायखौ लानानै सासे इउटुबार फंबाया माने पार्टिखौ लानानै रायखांनानै बाथ्रा बुंहरदों आरो बिपिएफनि मानसिफ्रा बेफोरबायदिनो आखुनि गोजा आरो बिपिएफ सरकारना मालाय बेबायदि सानै साथाम लानोमोन होननानै दा बे फंबायनि सायावबो आं एसे फंबायनि खोथाखौ लानानै एसे सावरायगोन दा गोबां समावनो आं बुंबोबाय थादों आखाइया थोंनै आखाइजों खबाबा गोमा होननानै माने बेफोरबायदि दायाव सानैनिबो गोरोन्थि थायो होननानै आं गोदोनिफ्रायनो गोबां घटना जानाय बेफोरबायदि भाइराल जानायफ्राव आं बुंबोदों आरो बे खोथाखौबो आं बुंबोखादों बै समनिफ्रायनो माने माबाफोर घटना जायोबा बेफोरबायदि भाइराल जायोबा बांसिनै हिनजाव मानसिफोरखौ साजा होनाय जायो आरो बांसिनै हिनजाव मानसिफोरनाव दायखौ खोख्लैनाय जायो जेरैहाय जेसेबांखि भाइराल जायाखै मानो सोरखौबा हमनानै बुदों खानाय सिनदों सेन्देल माला गानहोनानै लामा फिदिंदों ससियेल मिडियाआव हगारनानै होदों दा बेयाव आं बुंगोन एक नाम्बाराव दिनै माने बै समावबो आं बुंबोबाय थाखादों बेफोरबायदि जाथायनि गुबै दायनिगिरियानो 100% हौवा मानसिफ्रानो मालायनि हिनजावफोरखौ एदाव हरगोन मेसेज हरगोन लाइन मारिगोन बेबायदिनो गोसोखौ फुस्लाय माने बिसोरो हिनजावफोरनि गोसोखौ गलि होनो हायो आरो बेबायदि जाथायसिम लाङो दा थिग जेरैहाय दा बे सासे हौवा हाबा जाखानाय हिनजावा सासे महर गोसा सिख्लाखौ माने बियो बमब्रायदों दा बे बिनानावनि खोथायाव नाथाय बेसेबां सैथो बेखौबो जों मिथिया बे बिनानावनि खोथायाव जों दा मिथिदों बेखौ आं हाबा जानाय होननानै मिथियाखैमोन खोथाया सैथोबो जानो हागौ बेनि सायावनो आं दा बुंनो सानदों बै हौवानि सायाव कमप्लिट माने 100% बै हौवानि दाय दङ माने दायनिगिरिया बे हौवायानो बेवहाय बे हौवानि खोथाखौ फोथायनानै अना खाना फैनानै बियो गिबि हिनजावजों बुजादों बुखागोन जायबाबो माने गावनि हौवाजों जुदि सोरबा हिनजावा फैयोब्ला बेखौ एसेबाबो सोंखारिखागोन एसेबाबो गाज्रि मोनखागोन आंबाबो एसेबाबो रायखागोन नाथाय आंनि नुनायाव बै हिनजावसानि इसेबां दाय गैया माने बियो सेंग्रा सानदोंमोन बेनिखायनो बेबायदि बुंनानै जे बै सिख्लाफोर बा हाबा जानाय हिनजाव गैया होननानै थगायनाय हौवाफोरजों खारफाला बायलांनांगौ बा जानला मोनला बेबायदि मोजां मोननाय दं होननानै मोजां मोननाय सेंग्राया लेंहरदों होननानै
बेजों थाहैफालाबायनांगौ हर थाहैफालाबायनांगौ बेफोरखौ आं थुलुंगा होनो सानाखै बिसोरखौ आङो खर' फेदेरनो सानाखै बे थगायग्रा हौवाया जेसेबांनो दाय दं बेसेबांनो बै जानला मोनला थांनानै हर थाहैफालाबायग्राफ्राबो हिनजावफ्राबो बेसेबांनो दाय दं दा रायजो राजा नोंथांमोन आं फंसे बाथ्राखौ बुंहरनोसै बे बांसिन बेफोरबायदि जाथाय जानायाव बांसिन दायनिगिरिया हौवाफ्रानो होननाय बाथ्राखौ आं गासैबो हौवाफोरखौ बुंहराखै गोबाङानो मोजां बेफोरबायदि रावबो हिनजावजों लाइन लायै दं नाथाय गोबाङानो मालायनि हिनजावफोरजों लाइन लाग्रा मेसेज हरग्रा कल खालामहरग्रा बेबायदि हौवा गोबां दं बेनिखायनो आं बुंदों दा आं हिनजाव हिसाबै ससियेल मिडियायाव आं ओंखारो इउटुब सालायो फेसबुक सालायो जोंनाव माबायदि लाइक कमेन्ट फैयो बा मेसेज फैयो बेफोरनिफ्राय जोङो फुरा बुंनो हायो गासिबनिबो दायनिगिरिया हौवाफ्रानो 100% होननानै आं बुंनाय रावा बेनो बेनिखायनो गासैबो बिनानावमोन गासैबो जोंनि आइजो लोगोमोन नोंथांमोनखौ आङो खावलायहरदों गासैबो खोथाखौ सिन्था खालामनानै नायखा बेफोरबायदि साननैसोनि थाखाय खुसि साननैसोनि थाखाय इन्जय लानायानो नोंसिनि थाखाय बा जोंनि थाखाय गोबां बिपदाव फैनो हागौ बिपदा नोंसिनि थाखायल' नङा जोंनि थाखायबो बेफोरबायदि जाथायखौ नुनानै जोङो सावरायनो गोनां जायो मानसिफोरजों सुत्र जानो गोनां जायो सोरजोंबा सोंखारि हरजायो सोरजोंबा मोजां होननानै बाख्नाय हरजायो बेवहाय खैफोदा जोंनावबो दं बेनिफ्राय बे सासे फंबाय इउटुबार बे जाथायनि सायाव मोनसे भिडिअ लाबोनानै बाथ्रा बुंहरदों आरोखि माने बिनिया माने बे जाथायनि सायाव भिडिअ लाबोनाया माने पार्टिनि बाथ्रा लाबोदों बेवहाय माने BPF आरो UPPL नि बाथ्रा बेहाय लाबोदों माने बिथाङा बुंदों BPF नि मानसिफोरनि आखुआ गासिबो बिदिनो गोजा होननानै नाथाय आं सानो फंबाय एक्सुअलि बेफोरबायदि जाथायाव पार्टिनि बाथ्रा लाबोलायनांगौ खुनु गोनांथि गैया होननानै आं सानो मानोना गासिबो पार्टियावनो बेफोरबायदि गासिबो पार्टिनि मानसिफ्रानो जे बेफोरबायदि जाथाया जायाखै बा जानाय नङा बेखौ रावबो बुंनो हाया मानोना BJPयावनो BJPनि मानसिफोरनानो ना जाया ना कंग्रेसनानो जाया ना BPF UPPL नानो जाया दा जानाया BPFनि बेनि सिगां UPPLनि मानसिफ्राबो गोबां बिदिनो घटना जानानै थांबाय बेबो ससियेल मिडियायाव ओंखारजोबखांबाय नाथाय फंबाया आंखौ गाज्रि मोननो नाङा आंखौ BPFनि सापर्टार होननानै आंखौ बानस'दों होननानै साननो नाङा आं रावबो पार्टिजों लोब्बा गैया माने आंहा लोब्बा दङ जोंनि हारिनिजोंसो मा BPF UPPL मोनफ्रोमबो पार्टिनि मानसिनावनो बेफोरबायदि जाथाया दिनैसिम जायाखै नङा जादों आरो मालाबाबो जानाय नङा बेखौ बुंनो हानाय नङा मानोना गासिबो मानसिफ्रा बे खोथायाव लाबोनांगोन माने मानसिनि केरेक्टारनि सायावसो माने मानसिनि केरेक्टार थायो बेफोरबायदि जाथाया BPFजोंबो जानो हागौ UPPLजोंबो जानो हागौ BJPजोंबो जानो हागौ माबायाव कंग्रेसनि मानसिफोरजोंबो जानो हागौ बे जाबाय मानसिनि केरेक्टार बेखौ आं सानो बेफोरबायदि जाथायाव माने पार्टिनि बाथ्रा लाबोनानै माने आरोबाव गुबुंलेसिन खालामनाया मोजां बाथ्रा नङा होननानै आं सानो दा गोबाङा साननो हागौ बे BPF सापर्टार हिनजाव होननानै नाथाय आंहा मोनसेबो पार्टिजों आंहा जेबो लोब्बा गैया गासिबो पार्टियावनो बेफोरबायदि गासिबो पार्टिनि मानसिफ्रानो जे बेफोरबायदि जाथाया जायाखै बा जानाय नङा बेखौ रावबो बुंनो हाया मानोना BJPयावनो BJPनि मानसिफोरनानो ना जाया ना कंग्रेसनानो जाया ना BPF UPPL नानो जाया दा जानाया BPFनि बेनि सिगां UPPLनि मानसिफ्राबो गोबां बिदिनो घटना जानानै थांबाय बेबो ससियेल मिडियायाव ओंखारजोबखांबाय ओंखायनो आं बे बाथ्राखौ बुंहरबाय फंबाय आंखौ नुदोंब्ला आंखौ गाज्रि दामोन दा आं बेखौ बुंनाया बेनो माने बेफोरबायदि घटनायाव पार्टिनि बाथ्रा लाबोनानै गुबुंले खालामालाबानो
माने मानसिनि केरेक्टार होननानैसो बेखौ जोङो सावरायनांगोन। दा लोगोफोर आं बेखिनियावनो फोजोब्बाय आंनि दिनैनि भिडिअ'खौ। नोंथांमोनहा माबायदि मोनदों अननानै आंनि कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। दा आं दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। बाय बाय।